फैलायबाय नै नोंथांमोननि खाथियाव माखासे गोरा आरो गुरै सोंनाय फिननाय लानो थाखाय। दिनैनि सोंनाय फिननाय आयदायाव उरला खामसाव आरो मोला आदाया सोंगोन आरो मोनफा मोनफा फिननायखौ आं दिनै होगोन नोंथांमोननि खाथियाव। थौदो बिदिब्ला जागायनोसै सोंनाय आरो फिननायखौ। थौदो बिदिब्ला सोंजेननोसै। गांगुफाय नों खोन्थानो हागोन ना खारबाय थानाय गारियाव जे मा थाबावो जाय बयनिसायबो सिगां मोनहैग्रोयो मा बेलाय खोन्था। बेनि सोंनायनि फिननायानो जाहैबाय लाइट। लाइटआ बयनिफ्रायबो सिगां मोनहैग्रोयो बन्धुफोर। राइट एन्सार। बे एन्सारखौ गोसोआव लाखि बयबो। नोंथांमोना गारि बायनो थांब्ला ड्राइभिं लाइसेन्स बानायनांगोन। जेब्ला ड्राइभिं लाइसेन्स बानायनो थाङो अब्ला इन्टारभिउ लानाय जागोन। अब्ला बे सोंनायखौ नोंसोरबो मोननो हागौ आरो बे फिनखौ होब्लानो जाबाय। दाना सोंगोन मोला भाइया। मोला भाइनि कुइसनखौ एन्सार होगोन गांगु भाइया। मोला भाइ दाना नोंनि फाला जालायबाय। दे नों सोंलायदो माबायदि सोंनो हायो नोङो। थिग आसे आं अब्ला सोंलायनोसै। आदसा गांगु भाइ नों खोन्थानो हागोन ना मोनानि समावबाथाय मोदै रथ' रथ' जोबोर गाबखोमाबाय थायो। जेब्ला सोराङो अब्ला सिरि उन्दुनानै थाबाय थायो मा जिराद बेलाय? थिग दङ आं बेनि सोंथिनि फिननायखौ होनो हागोन। बेनो जाहैबाय ममबाति। ममबातिया दालाय सुब्ला गलिलांबाय थाया थरथिंबाय थाया बेखौनो मोदै हमनानै लाबाय आरो जेब्ला सोराङो ममबातिखौनो सालायनाय जाया बेखौ दलद दोननाय जायो बबेबा जायगायाव बेखौ उन्दुनानै हमनाय लाबाय बेनो जाहैबाय ममबाति। सोंनायनि फिननाया ममबाति। राइट जोबोर मोजां फिननाय। दाना सोंगोन उरला आदाया। थिग दङ दाना आं सोंलायनोसै। नायथानि आङो गांगु भाइया हायो ना हाया आरो गांगु भाइया हायाबा मोला भाइया होनांगोन दे। दे गांगु भाइ नों बे सोंनायनि फिननायखौ होलाय। मानसिनि सोलेराव मा अंग दङ जाय जोनोमनि उनावसो उजियो आरो थैनायनि सिगांनो ओंखारलाङो मा जिराद बेलाय दे खोन्था। मा जागोनब्रा मोला आदा आं बेखौ हमनो हायासैलै। मानसि जोनोम जानायजोंसो लोगोसे गासैबो फैखाजोबखायो आरो मा बुस्थु थाबावो आरो थैनायनि सिगांलाय माबे बुस्थुआ ओंखारलांग्रा बेलाय? जेबो बुस्थुआनो ओंखारलांग्रा माथो दङ ओंखारलांग्रालाय? आं हानाय नंला दे मोला दा नोंनो होदोलै। सोंनायाथ' एसे गोरायानो थेवब्लाबो बेनि फिननायखौ आं होनो हागोन। माने बेनि सोंनायनि फिनना आंनाव दङ मोनसे नाथाय हले बेबा जागोन ना जाया थेवब्लाबो होनायनोसै। मानसिनि जिउआव मानसिनि सोलेराव मा अंग बेलाय जोनोमनि उनावसो फैग्रा आरो थैनायनि सिगां गलांग्रा? मा दङ बेलाय गासैबोथ' मानसिजोंनो लोगोसे फैबायो। साननि रयसे हमनो हाबाय आं। अमा बेदर एवग्रा अमा बेदर जाग्रा अमा हारा उखुग्रा साला बेसो मानसि जोनोम जानायनि उनाव उजियो आरो थैनायनि सिगां गयो। हाथायानो जाथारो बियो साला अमा बेदर अरग्रा दाउ अरग्रायानो जागोन बियो। बेखौनो होनायदां र' जायोना जाया। आदसा उरला आदा नोंनि सोंनायनि फिनानो जाहैबाय अमा बेदर अरग्रा। अमा बेदर अरग्रा नङाथ' अमा बेदर अरग्रायासो जोनोम जानायनि उनाव उजियो आरो थैनायनि सिगांनो गयो माने हाथाय नङाथ' उरला आदा। बाह मोला भाइ नोंबो माथो सिरि सिरि एक्सपार्टआनो जाना दंखायो। राइट नोंनि फिननाया राइट। अमा बेदर अरग्रा बा अमा हारा उख्रुबग्रायानो माने हाथायानो। बेनि सोंनायनि फिनानो हाथाय। जेनेबा हाथायाथ' जोनोम जानायनि उनावसो नुजायो। गोरलैयावथ' हाथाय फैफाया नालाय लासै लासैसो ओंखारलाङो आरो बोरायबाथाय हाथाया गग्रोयो। बेखायनो थैनायनि सिगांनो गलांजोबग्रोयो उनावबाथाय अमा बेदरखौनो अरनो हायला जायो नङा होमबा? दिनैनि सोंनाय आरो फिननायनि माखासे बाथ्राखौ नोंथांमोना मिथिबाय नङासै? नोंथांमोननि खाथियाव मोनसे गेदेर सोंथि लाबोलायसिगोन जोंहा उरला खामसाव आदाया। नोंथांमोना बे सोंनायनि फिनखौ मोननो थाखाय जोंनि भिडिअखौ नेनांगोन बा नोंसोरो हायोब्ला जोंनि कमेन्ट बक्सआव लिरनानै फोरमायहरनांगोन जे मा बेयो। दाना उरला खामसाव आदाया सोंसिगोन नोंसिनियाव। आदसा लोगोफोर नोंसोर खोन्थाहरलाय जोंनो न' सिंनि न' आदा बाजै ज' मा बुस्थु बियो? नोंथांमोना बे सोंनायनि फिननायखौ हायाब्ला जोंनि भिडिअखौ नेबाय था अब्लानो नोंसोरो बे सोंनायनि फिननायखौ मोनगोन।